दै फकास रानखानाय गारायखौ मानो खुख्लाफिनदो नोंहा? नों जाम्बा नङाबा? जोबखाथारबाय रावबो जेबोआनो बुङासै सिरि जाबाय। नों मानो भिडिअ बानायबावनांगौ बेनि बागै? बहु लिरथुना होना फैदो नामा नोंहा? बे रानखानाय गारायखौ मानो खुख्लाफिननांगौ नोंलाय जाम्बा? खिनि एम्फौ खिबुलै थां सिख्लाफोरनि जाम्बा जाम्बा भिडिअ होना लागोन गाज्रि मोनजागोन। नोङो जि भिडिअ हगारदों आं बेखौनो होदों मिथिबाय? नोंनि भइसखौ आं दाब खालामना होआखै मिथिबाय? जाम्बा साला नों मा इउटुबनि बिफा नारगासिनो? बे बिसिनानि बिफाया सोर नों मिथिगौ? बे गान्दुनि बिफा दं नामा? गान्दुनि बिफा दं बेखौ बानायदोंना बानायाखै? मा बुंबावनो नोंखौ नोंथ' जेनना लाखाया नों सानैल'सोखा। गावनि साबसक्राइबार फल'वार्सफोरखौ आंसो खमायहोनो बाब बाब माने आं बोना लाबोदोंनो मासे जाम्बालै। आंखौ सिनायाबा सिनायगोन लासैनो दाथ' सिनायहांबायना आरो जिबायदि होनजानांगौ नों पाब्लिकफोरजोंनो होनजाखाबाय कमेन्ट फरायलाय नोंना मोनसेबो मोजां गैया माथो। दे होमबा मालाबा लोगो मोनलायगोन दे।